दिनै माइ गायनो फैदों नै लोगोफोर जोंहा बुट जाबाय नोंसिना हरलाय नेरसोन माने फार्स्ट गायजेननायाव जोंहा जाग्रोहोयो आरोना नै खोथिया फुग्राफोरा ओइ नै जोंहा रुवानिफोरा फैसोबाय लाजिलायो सेंग्राफोरा लाजिनाङालै मावनायफोरखौसो बसन जायो दानि जुगाव बुट रानैनो मावग्राफोरनो दानिया बाथाय हेल' लोगोफोर दिनै फार्स्ट माइ गायजेननाय जोंहा फार्स्ट माइ गायजेननाय खोथिया फुनायफोरनो प्रसाद होग्रोबाय बेनिफ्राय नै गायग्राफोरा होनो थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था फार्स्ट माइ गायजेनबा जोंहा मा खालामो फार्स्टआवनो बावग्रोबाय बेनि उनाव जोंहा आरो मानसिखौबो जाहोयो आरोना गोदै जाहाथे माइ गायनायाव मोजाङै मोजां जालांथो बोथोराबो आइ नै साना ओंखारथ'नाङामोन सानाव ओंखारथ'नाङामोन माने आयै नै दानि जाग्रो बुट राननोसै जोमैया आरामसे खोबना दोनथ' दिनै फार्स्ट माइ गायगोन नालाय खस्थ' मोनसिगोन रुवानिफोरा जोंहानि आफाया माबासोदो आलि दानसोदो गायमारनोसै दिनै बिरादनो गेसजों गायना हो दे फिथाइया माबा गिदिर जानाय बायदि जंख्ला फिथाइ थायनाय रखम गेसजों गायना हो गुबुं गायदोबाथाय गुग्ला जायो सोर आनाव स्प्राइटदो जोंहा माबा लोंदो स्प्राइटदो सोरबा साहा लोंदो नै पुनामनि थिनो हरलाय रिल्सनि एक्ट्रेससो बियो लाजिसै आरो माइ गायनायालाय बे खाजायानो जोबलाय लांबाय राननानै जानाय नुवाखै दा पुनाम आंखौबो माय नायनि Udra? Yes. Lalang din ako deh. Sasa lal nung ani. Sasa. Lagi sa akin. Lang thang ini. Ang song lingot deh ini. Lang paja dengar ada nih bucak ini dengar. Bucak ini lang pwede sih. दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ दिनै माइ गायखांबाय जोंहा माने दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो ओमफ्राय गाबोन गायलायसिगोन खै बिगा गायखोलै दिनै आन्दासाव दिनै 2 बिगा गायखांबाय आरो गाबोन गायनो दंबावोसो गायनायखौ दसे लाबाय माबाना हाब्रुफोराव मबाइलखौ गोग्लैजानो गियो बोथोरा मोजांसै माने ने बार फैदो सान्दुं गोसायाव माइ गायनानै ओमफ्राय बिफां साहायाव साहा लोंनाय जोंनिया भाजा जानाय लाव भाजा